खुलुमबाय आं दुगा दैमारि आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिनबाय। नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अल अपसनाव सेलेक्ट खालामना हो, जाहाथे जेब्लानो आं गोदान भिडिअ आपल'ड होयो अब्ला नटिफिकेशना नोंथांमोननिसिम सहैयो। आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे शायरि लानानै फैदों। शायरिनि खरसा मुङानो जाहैबाय बुजिस' हायै। खोनासंलांदो दानि आंनि शायरिखौ। आं राङापारायाव थांनानै बिजाब गलायाव हाबैब्ला आंनि उन थांनानै सासे सिख्लायाबो बे गलायावनो हाबहैयो। आङो गलादारनाव बिजाबखौ बियो, गलादारा आंनो बिजाबखौ दिहुननानै होयो। आरोबाव आङो गांसे बिजाब बिबावो, गोखा गोदै गोबाब। बे बिजाबखौ गलादारा नागिरनानै मोना, नाथाय बे सिख्लाया नागिरनानै दिहुनना होयो। आरो आङो सोङो, बे बिजाबा जिरक्ससो नामा होननानै। अब्ला सिख्लाया बुङो, औ बे बिजाबखौ दाना जिरक्ससो मोनो, बिजाब गैला बियो। दसे उनाव जों सानैबो गलानिफ्राय ओंखारलाङो। ससे थांनायनि उनाव आङो सानहाबो, आयै मा एसे समायना। बे सिख्लानि बिदि बारस'ना बुंथिनाया मा ओंथि फोरमायो, बेनि गुमुरखौ आं बुजिस'नो हायासै।